दिनै NFNS जों सामलायनायाव जानाय जन्तर मन्तर जि आलादा रायजो बड'लेण्ड विदर्भा बे आलादा रायजोखौ दाबिनानै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोङो मैखोमैनो बाहागो लाफैदों। दा दाबिया बेनो दिनैनि समाव पार्लियामेन्टनि सेसन जागासिनो दं। बे पार्लियामेन्ट सेसनाव जेरैखि जाया आलादा रायजोनि जे दाफुंनाय बे आलादा रायजो दाफुंनायखौ जोङो बिल पास खालामनांगौ। दा बेवहाय जोङो मोनसे जिल्ला हिसाबै मोनसे सिमाङा बेनो आलादा रायजो बड'लेण्ड मोनागौ मानि जोंनि जे बर'फोरनि दाबि दावहा बे दाबि दावहाफ्रा मालाबाबो जाफुंनाय नङा। जोंनो जेरैखि जाया आलादा रायजो बड'लेण्डखौ नांगोन। बे आलादा रायजो बड'लेण्डखौ मोनफुंनांगौनि थाखायनो दिनै जोङो दिल्लीनि जन्तर मन्तराव NFNS जों सामलायजानाय जि धरना हाबाफारि बे धरना हाबाफारियाव जोङो जिल्लानिफ्रायबो जोङो मैखोमैनो बाहागो लादों। जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिया बेनो बे आलादा रायजो बड'लेण्डनि जे मोनफुंनांगौनि जे दाबि बे दाबियाव जोङो बिश्वनाथ जिल्ला हिसाबै जेरैखि जाया जोङो बे आलादा रायजोआव जोङो हाबनांगौ। बे आलादा रायजोआव जोङो हाबनो हायोब्लासो आलादा रायजोखौ जोङो मोनफुंनो हायोब्लासो जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय जि बर' ओनसोलफोर बै बर' ओनसोलफोरा मोजाङै रायजो जानो हागोन। दा बै मिजिंखौनो लानानै जोङो दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जन्तर मन्तरनि जि धरना हाबाफारि बे धरना हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों। दा बेवहाय जि UBPOनि दिनैनि समाव UBPOआ जि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ लानानै जि दाबि दैखांबाय थादों बे बिथांमोननि बाथ्रा। दा बेवहाय सोमावसारारि आफाद हिसाबै जोङो एबसु NDPP जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बे सोमावसारारि आफादा जोङो आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननानै जोङो दाबिबाय थादों। बेनि सिमाया जाहैबाय संकसनिफ्राय सदियासिम। बे संकस आरो सदियासिमनि गेजेराव थानाय जेसेबांनाखि बर' ओनसोलफोर दङ बर' जायगाफोर दङ बै बर' ओनसोलफोरखौ जोङो आलादा रायजो बड'लेण्डआव सोसननांगौ होननानै जोङो दाबि दैखांबाय थादों। नाथाय दिनैनि समाव जि UBPOआ बर' कसारि अट'नमास काउन्सिल BTCनि जि मोनब्रै जिल्ला बै मोनब्रै जिल्लानि बाहेरायाव थानाय गासै जिल्लाफोरखौ जाय जिल्लाफोराव बर'फोरा रायजो जानानै दङ बै ओनसोलफोरखौ बिथांमोना बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनानै होनांगौ होननानै दाबि दैखांदों। नाथाय बियो बे बिथांमोननि बाथ्रा। दिनैनि समाव जोङो बेखौ बुजिनांगोन जे मोनसे समाव BSC दानानै होदोंमोन। BSCजों जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय गासैबो जेंना जेंगोनाखौ जोङो सुफुंनो हानाय नङा होननानैनो जोङो मोनसे सोमावसारनायखौ लाबोफिनदोंमोन। बै सोमावसारनायखौ लाबोफिननायनि उनाव जोङो BTC मोनफुंनो हादों। BTC मोनफुंखांनायनि उनाव जोङो दिनै हमदांनो हाबाय जे BTCनि जि खुंथायनि राहा बै BTCनि खुंथायनि राहाया जोंनि गासै ओनसोलाव थानाय बर' हारिनि जि जेंना जेंगोना बै जेंना जेंगोनाफोरखौ जोङो सुफुंनानै होनो हाया। दा बेखौ नोजोर बोनानैनो दिनैनि समाव जोङो जोंनि जि जेंना जेंगोना बे जेंना जेंगोनाखौ जोङो BTCनि खुंथायजों जोङो सुफुंनो हाया। बेखौ नुहुरनानै जोङो आलादा रायजो जोङो दिनैनि समाव जोङो दाबि दैखांदों। दा जोङो बेखौनो बुजिनांगोन जोंनि सोमावसारारि जि दैदेनगिरिफोर आरो लोगोसेनो रायजो राजा बिथांमोना जोङो बेखौनो बुजिनांगोन जे दिनैनि समावनो जोङो BTCनि खुंथायखौ जोङो बर' हारिनि जे गांनाय उखैनाय बे गासैखौबो जोङो सुफुंजोबनो हाया होननानैनो जोङो BTCनि जि खुंथाय बै BTCनि खुंथायखौ नाकस खालामनानै जोङो आलादा रायजो बड'लेण्ड जोङो बिबाय थादों। दा बे समाव जोङो जे BTCनि खुंथायनि फिसासिन मोनसे खुंथाय जे बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेखौ दिनैनि समाव नांगौ होननानै बिनाया बेसेबांनाखि जुक्ति दङ। दा बेखौ जोंनि दैदेनगिरिफोर लोगोसेयैनो रायजो राजा बिथांमोना दिनैनि समाव बुजिनांगौनि सम जाबाय। दा बेखायनो आङो बेवहाय कन्डेमनेसन होगोन बिथांमोन जाय UBPनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनैनि समाव बुंनो हानाय नङा जे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ मोनफुङोब्लानो बर'फोरनि जे गांनाय उखैनाय जि दाबि दावहा बै दाबि दावहाफोरा जे सुफुंजागोन बियो माब्लाबाबो जानो हानाय नङा। बेखायनो आङो खावलायगोन बिथांमोनखौ सोमावसारारि आफादफ्रा जिहेतुके दिनैनि समाव आलादा रायजो बड'लेण्डखौ दाबिनानै सोमावसारबाय थादों। दा बिथांमोनाबो बै एखे सुरावनो फैनानै आलादा रायजो बड'लेण्ड मोनफुंनांगौखौ बिथांमोनाबो हेफाजाब होनांगौ। गोजोन्थों।